सेंग्रा सिख्लाफोरखौ जेलनिफ्राय बरननानै बिमाफोरजों बिब'फोरजों गावनि न'खराव जोङो लाबोनानै होफैनो हानांगोन अब्लासो बर' आन्दलना साक्सेस जागोन। गिबियावनो गासैनिबो अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दिनैहाय बिथां CM बिटिआरनि CM श्रीजुत प्रमद बर' बिथांनिसिम मोनसे बाथ्रा बुंनाय। गोबां जियालावनो 10-15 जन जोंनि ex-NDBफ्रा जियालाव दंजोबो बेखौ जोंबो मिथिगौ। श्रीजुत प्रमद बर' CEM बिटिआरनि। नाथाय दा नोङो बुंदोंमोन जे जायफोरा जियालाव दङ बिसोरखौ जोङो बरनजोबनांगौ होननानै, अब्लासो जोंनि बर'लेण्ड बिनाय दायथ'आ जोबगोन होनना बुंदोंमोन। खिन्थु नों दिनैहाय मा खालामदों? नोंथाङा दिनै CM जाबाय। CM जानानै नोंनि दायथ'आथ' दासिमबो जोबाखै। दिनै बिनि बारै मा मावदों नोङो? दिनै NIA केस दिनैहाय जोंनि NDBनि सोद्रोमाफोरा NIA केसाव दङ। गोबाङानो केस नांनानै दङ। बेफोरखौ मा खालामनो सानखो? दाखालि दिनैहाय नोंनि डिपुटि चिफ प्रमद बर' बिथाङा डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङाबो थांदोंमोन, सावरायलायदोंमोन। अब्लानि बे बाथ्राखौ नोङो मोनथिया नङा मोनथिबाय आरो नोंनि खोमायाव हाबा नोङा हाबबायबो। लरेन्स इस्लारि एरेन्ज खालामनायावहाय मोनसे जथुमा जानानै थांबाय गुवाहाटीयावहाय। बावहाय मा बुंनानै होदों उकिला? जायफ्रा हमजानाय NIA केस नांनानै थानाय, आरो दिनै रिपिट खालामफिनबावदों आं बिखौ, जायफ्रा NDBनि NIA केस नांनानै थानाय बिसोरनि न'खरनि बिगोमाफ्रा उकिल हमनाय दङ। ओमफ्राय बे उकिलनि गेजेरावहाय सासे फैदों। बे उकिला मा होननानै बुंदों? बे खोथाखौ नोङो मोजाङै स्पष्ट मोनथिबाय प्रमद बर'। NIA निफ्राय नों माला उदां खालामनो हागोन? नोंखौ बुंदों BTC गभर्नमेन्टआ सेन्ट्रेलनि हम मिनिस्टार बिनिफ्राय NOC लाबोनांगोन, अब्लासो जायफ्रा NIA नांनाय केस बिसोरो उदां जागोन होननानै बुंदों। अब्लासो गनायनि लाइनाव दं, नङाबा बर'नो हानायनि मोनसे लाइन गैया होननानै बुंना होदों। बेखौ नों प्रमद बर'आ मिथिखाबाय, BTCनि CEM। नों बेखिनि खोथाखौ मिथिजोब्बाय। ओरैनो नोङो नैबे फैगौ MP इलेक्शननि खोथाखौ नोङो दासान, सिदा सिदि बाथ्रा। बेफोर खोथाखौ नों साननो सम गैया। नोङो पलिटिक्सआव हाबदोंब्लाबो नों MP इलेक्शननि बाथ्राखौनो सिन्था दाखालाम। नोंनि गाद्दि गोमा जानायनि खोथाखौ नों दा सिन्था खालाम। नोङो ओरैनोब्लाबो गोमाखागोन, ओरैनोब्लाबो गोमाजोबगोन नोंनि पावारा। नोंथांमोनखौ अनलि 5 बोसोरनि थाखाय भेलिडिटि होनानै दोनदोंमोन। 5 बोसोरनि उनावहाय सोरबा UPPLआनो जा सोरबा BPFआनो जा अनलि 5 बोसोरल' भेलिडिटिया आरो पावाराबो। दा 5 बोसोर जायाखै। UPPLआ दा बर्थमान अनगयिं 3 years सोलिगासिनो दङ। अनगयिं, मिथिबाय? दा बे 3 बोसोराव जोंनि NIA नांनाय केस सोद्रोमाफोरखौ साबेसे बरननो हागोन? देग्लायथ' नों हानाय नङा। 2024आव नों साबेसे बरननो हागोन? बेनि खोथाखौ सिन्था खालाम। आरो 2025आव नोङो नोंनि BTC इलेक्शन CMनि बाथ्राखौ, इलेक्शन गेलेनायनि खोथाखौ नोङो सिन्था दाखालाम। ओंखायनो आं बुंदों 2025आव नोंथांखौ गेलेनो नाङा होनना बुंनायनि जाहोना बेनो। ex-NDBफोरनि जेसेबां NIA नांनानै थानाय, नोंथाङा 2025नि सिगां बरननोखौ नाजा। बिथां प्रमद बर' बिथाङा हानायमानि जों जेसेबां NIA नांनानै थानाय, नोंथाङानो बुंनानै दोननायमोन जेसेबां सागान होनायफोर गासैबो जियालावनो 7 7 10 जन 15 जन बेफोरबायदि NIA नांनानै दङ होननानै बे खोथाखौ नोंथाङा बुंनाय राव, बेखौ नोंथाङा बरनना होनांगौ। आरो नोंथाङा बुंनाय बायदि खोथा होनायफोर बायदि न'खराव जेसेबां बिमा बिफानो गथायना होनो हागोन होननायनि बाथ्रा बुंदोंमोन, दिनैसिमबो गथायना होनो हायाखै। NIA जायफ्रा नांनानै दङ बेफोरखौ थाबैनो बरननानै होनांगौ। आरो 2025नि सिगां बरननो हायाब्ला नोंथाङा इलेक्शननि खोथा नोंसोर मालाबाबो सिन्था दाखालाम। सिन्था खालामनाय माने नोंथाङा गोबां लाजिनांनाय। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि। जोंहा गोबां जोहोलावफोर जेलाव दङ। नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हानाय। सेन्ट्रेल जेल क'क्राझार बे जेलफ्रावथ' दङआनो। आसामाव जेसेबां जेल दङ मोनफ्रोमबो जेलाव 10, 15, 20, 25 जन बर' सेंग्रा सिख्लाफोर दङ। गोबाङानो मिथिया गावहा मा केस दङ, बेखौ गोबाङानो मिथिया। दा जों दिनै जायफ्रानिकि दिनै हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों, जोङो जोंनियाव दायथ' फैबाय। दिनै बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जेलनिफ्राय बरननानै बिमाफोरजों बिब'फोरजों गावनि न'खराव जोङो लाबोनानै होफैनो हानांगोन, अब्लासो बर' आन्दलना साक्सेस जागोन।